दा आङो दंफैयो दुब्लिबारियाव माइ हानो नागिरदों नै एसे फुङावनो सफैनाय जाहैबाय आङो दुब्लियाव माइ हानो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं माइखौ हानोसै नै स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थाबानो जाबाय। दा आं नै ओंखाम जानो नागिरबाय माइ हाखांनानै। टाइमा फुंनि 11 बाजिबाय। आं दा ओंखाम जानोसै, दुब्लियावनो ओंखाम जाबाय आङो। फाइनालि आङो दा माइखौ हाखांबाय, ओमफ्राय दा रोगानायखौ आङो सुरु खालामजेनबाय। रोगालांबाय थानोसै आङो जा हायो। नोंथांमोनहा नायबाय थाथ'दो रोगानायखौ।
आं दा माइ मिलावहाय लांनानै माइखौहाय सौनानै लाबोनोसै। माइ सौनायखौ नोंथांमोनहा नायबाय थाथ'दोलाय। आं सौबाय थालांनोसै। Salah sudah sih.